लोगोफोर नै दैया रानबाय आरोना, जाबाय मोनबायानो, बरियानो मोनखाबाय। बेफोरबायदि थायोबा बिराद गोजोन मोनो आरोना गोसोफोरखौ। बेफोरबायदिखौ नुयोब्ला मालाबा गोसो गाज्रि जानानै जुदि थायोब्लाबो बेफोरबायदि समायना रमायना बिबार बारनानै थायो, बारनायखौ नुयोबा गोसोखौ मोजां मोनो आरो। हाय लोगोफोर, खुलुमबाय बयखौबो। आंनि गुबुन मोनसे ब्लगाव फिन खेबसेबाव बरायफिनलायबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय आङो भिडिअखौनो थाब थाबखौनो होनो हालालै लोगोफोर, मा जाखोथाय माने खामानियाव थांनो गोनां जायो, ओमफ्राय कन्टेन्टखौनो नागिरना मोना, बेफोरबायदि जाबाय दं आरोना। थेवबो आं दिनैनिफ्राय सानफ्रामबो ब्लग बानायनो साननै बा सानथामजों मोनसे बिदि ब्लग आपल'ड होनो नाजागोन आरोना। ओमफ्राय जायफोर बिथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर आरोना। लोगोसे आंनि इउटुब चेनेलखौ 1K बानायना होनायनि थाखाय बयनिसिमबो आंनि भिडिअ नायगिरि बिथांमोननिसिम आरो आंखौ मोजां मोनग्रा, आंखौ अनसायग्रा बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो रोजा रोजा साबायखर आरोना लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर, आं नै फुङावनो ब्लगखौ स्टार्ट खालामदों आरो दिनै। आं फुंनिफ्रायनो माइ दुब्लि बारियावसो दंफैयो आङो। फुंनिफ्रायनो आङो स्टार्ट खालामनो होनना सानदों आरो लोगोसे सानफ्रामबो आङो ब्लग होनो नाजागोन। नोंथांमोना जुदि अनसायोबा, आंनि भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला आरो साबसिननिफ्राय हामसिन आं भिडिअखौ बानायनो नाजागोन आरोना लोगोफोर। मोनसे समाव नैबे दुब्लिया माबायदिमोन लोगोफोर, हाब्रुबारि लांदांसोमोन आरो दै। ओमफ्राय दा नै जा समायना सोमखोर गोथां जादों एकदम बरियानो। आरो मास मोनसेसो थायोब्ला माइ ओंखारसिगोन बाव। नैखिजाय हाखरा माने दैया रानबाय दै लोगोफोर, ना सारनो जासिगोन इयो। आरो मास मोननैसो थाबावबा माने बहुद दै दंमोन, ओमफ्राय दायो रानलांजोब्बाय। नै नाफोरा बै माबायाव माबायदि गेलेदों नैबे थाइगिर गुदियाव। ओमफ्राय थाइगिराबो बिराद आगथिया दैयो, एकदम सिगांथार बेयो थाइगिरा नै जि गिदिर गिदिर जानानै दङ। आं मबाइलाव बारा मोजां खोन्थानो हायाखै, नै खाथियाव थांनांगोन होनबासो मोजां नुगोन। माने गिदिर गिदिर जाबाय, बिराद थाबनो माबादों बोरायदों जाना। माने बे थाइगिरा देग्लाय फार्स्ट टाइम थादों आरो थायनानै, ओमफ्राय जाथ'वाखै, एकदम बोराय होनानैसो जागोन होननानै। गुबुन गुबुन बिफांफोरनिया माने दानो माबाथ'वाखै आरो, इसिबां जानि बेजों समान जाथ'वाखै। जि बरिया नुदों आरोना सोमखोर समायनानो। फुङाव सिखारोबा एकदम देहाखौ ओरैबायदि फ्रेस मोनो आरोना, देहाखौ स्रां स्रां मोनो, खामानि दामानि मावनो एकदम मोजां मोनो। मालाबा गोबाव उन्दुफ्लाङो, 6था 7थासिम उन्दुफ्लाङो, एकदम मेगन सेगन बुथे बुथे। थेवबो दिनै एसे बुथेदों आंना मेगना। आं मैया सान्दुङाव खामानि मावदोंमोन ना, ओमफ्राय एकदम बोरैबा एकदम गरम आलौनाय आलौनाय मोनबाय दं आरो मोखांखौ, ओरैबायदि सान्दुं गोसामोन आरो। न' हाबग्रा लांगोना खाथियाव नै बिदि हाखर दं आरोना, हाखराव नै जि बरिया समायना बिबार बारनानै दङ। ओमफ्राय बेयाव देग्लाय नाबो थालांदों, माबा बेंसि ओमफ्राय खावै बिदिनो मावा बायदिसिना दं आरो। दैयाव दैनि नाखौथ' नुजोबा नालाय, थेवबो जे नाखौ माने हमनानै मोनदों, सानानै लाङिफ्राव बांसिन नांदों बे नाखौ खोन्थाबाय आङो। लाङियाव बेंसि खावै बेफोरो बांसिन नांदों आरो देग्लाय। आन्दासाव नैबेयाव हाग्रा दंना देग्लाय बांसिन ना थालांगोन बायदि मोनदां, माने थालांखादोंबो, सेमोन बारा मोनाखैमोन। बिजाब फरायखांबाय नै फुङावनो माने बल जोबाय दं बिसोरो। दे जो जो खैथायाव सिखारनाय नोंसोरो? 4थायाव? थुलुंसो बा फुङाव सिखारदो बिसोरो एकदम 4था 3:30 बिदियावनो सिखारनानै एकदम दावराव खालामबाय थायो। नै लोगोफोर, जोंहा दिनै नै बेखौ खासि खालामनो नागिरदों आरोना। बर'फोरनाथ' अमायानो गुदि जाहैबाय नालाय न'खर खुंनायाव। ओमफ्राय नै बेखौ खासि खालामनो नागिरदों नै जोंना आबैया, डक्टरा नै बेसो नार्सआ, एकदम मेन डाक्टार आरोना बियो। नै दायो बेखौ खासि खालामगोना लानोसै दै लोगोफोर, नोंथांमोननोबो शेयार खालामबाय आङो फेमिलि हिसाबै ना। बेसेरा उन्दुलायबाय नै, माने ओरैबायदि दुस्थ'मोन आरोना बियो, खाथियावनो थांजायामोन, दांजाखायामोन, एकदम बाब्राबलाबायोमोन नै। ओमफ्राय नै लोगोफोर, दिनैना ओंख्रिया अमा बेदर लायदोंमोन आरो आं दानि, दिनैथ' सुक्रुबार नालाय। ओमफ्राय नैबे सिब्रु लाबोफादों, ओमफ्राय नैबे अङेर मैगं आरोना, बेजों संनो सानदों दिनै। नोंथांमोननोबो शेयार खालामसैलाय। नै बेदरा बारा मेजेमबो गैया मोदोमबो गैया आरोना, सब बराबर। स' लोगोफोर नै दायो पियासखौ होबाय आरोना, पियासखौ होबाय, पियासखौ एवग्रोनोसै बरियानो, ओमफ्राय बेदरखौ होनोसै। पियासखौ एसे खामहोग्रोनि, ओमफ्राय मस्ला देनायखौ इयावनो होफाखानोसै आङो, मस्लाखौ देना लाखाबाय आरो। एसे खामहोग्रोनि, ओमफ्रायसो बेदरखौ होगोन। मस्लाखौ होखाबाय। थबसियाव देनाय नालाय बारा माने बारा मोजाङै गेब्लेया थबसियाव देनाया। एसे फोरानस्रोना लाबा साबसिन जायो, एवस्रोना लाबा देनो। बे बयामाव सोना दोननाय नालाय माबा जायो एसे। अमा बेदरा थावखौ खम होबाबो जायो, दा गावआनो मेजेम ओंखारखायो गावनिफ्रायनो। गावबागाव स्टाइल आरोना लोगोफोर, जाय जेरै संनानै जायो बेफोरबायदिनो गावबागाव। हालदै संख्रि होजोब्बाय, दायो एरनोसै, बरियानो एरबाय थानोसै मोजां एरनानै। बेदरा माने 50% मोनबासो मैगंखौ होगोन आं। आं बेयाव लोगोफोर जेबो होआखै आरोना, बा चिलि पाउदार बायदिसिना बिदि होआखै, बानलु गुन्दैफोर होआखै, माने कालारिं जानायनि थाखाय। आं बिदिबाथाय जानो सुखुवा कालारिं सालारिं होनायखौ, नांगौबा गुफुरैनो थादों, बेफोरबायदिबासो इन्टारेस्ट नाङो। बिदि बानलु गुन्दै बायदिसिना होबाथाय कालारनि थाखाय होबाथाय एकदम माने उदैफ्रा मोजां जाया आरोना। बेफोरो सिम्पोलिस जानांगौ। ओमफ्राय लोगोफोर मैगंखौ आं हानानै सुनानै लाखादोंमोन नै, दायो बेखौ होना होनोसै नै। बेलेगा माबायदि जायोमोन आं बेखौथ' मिथिला, आंनि स्टाइलाव संबाय आरो दिनै। गोथाव जागोन ना जाया मिथिला दे लोगोफोर। दिनै फार्स्ट टाइम आं अमा बेदर जाफेरनो नागिरदों, माने जायो होनना खोनादों, ओमफ्राय आं जाफेराखै आरो। दिनैना ओंख्रिया बेल' जागोन, ओंख्रि बिदि बेखौनो थेब थेब दोनगोन आरो, ओमफ्राय बेलेग ओंख्रि संला, मोननै मोनथाम ओंख्रि संबाय थाला आरो। नै मैगंआनो गैला, एसेल' जाबाय, गोमाहाजोब्बायसो होनाय लोगो लोगो जायो, थेवबो बेनो जथेस्थ'। खोबना होनोसै आं दायो। बाब मासि गरम जादों, माने सान्दुंआनो गैया, थेवबो माने गरम, जोमै साग्लोबजोबनानै दं, माने हब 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 बारानो नाङाखै, एसेबो बार बाराखै दिनै। माने सान्दुं दुंबासो बार बारो, जि मोजां बार नाङो, बारालाय बारो, थेवबो माने दिनै बहुद खम बार बारदों आरोना, एकदम गरम मोनथारदों। ओंख्रियाव गंगार दुन्दिया होनि, बेयाव गायदोंमोन फांनैसो, जायै जायै गैला नै, सानफ्रामबो जाबाय थानाय जायो, बारा गैला। बेखौनो एसे होलाबायनोसै बोरायफोरखौनो। एबार जों खननै जाबाय लोगोफोर दै होनाया, नैबे रानबाथाय मोनसिगोन आरोना, बरियानो। दसे दोनबावनोसै। वाव, जा बरिया मोदोमदों नै लोगोफोर। पर्क जाय जाय जानो मोजां मोनो लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नैबे भिडिअआ आंना माने इउटुबावल' थाङा आरोना, फेसबुकआवबो थाङो। जायफोर बिथांमोना फेसबुक पेजाव नायो, आंनि फेसबुकआव नायो, बिथांमोना फल' खालामना होबानो जाबाय। आरो जायफोर बिथांमोना इउटुबाव गोदानै नायदों, स' नोंथांमोनाबो अन्नानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय, जाहाथे नोंथांमोना आं मोजां मोजां भिडिअ लाबोबाय थानो हायो। नै मोनसिगोनानो आरोना लोगोफोर, दसे दोनबावनोसै, ओमफ्राय जाबाय, एसे रानबावनि आरो, मोदोमलायखाबाय आरो। लोगोफोर नै दैया रानबाय आरोना, जाबाय, मोनबायानो, बरियानो मोनखाबाय। दायो नै गंगार दुन्दियाखौ होना होनोसै आं, हाना लादोंमोन, फिसा फिसा हानानै होदों आरोना, मोजांसिन जायो। दायो साखिनायनानै खांनोसै। संख्रि नांगोन नाङाखै? संख्रिखौ आं होनायालाय होखादोंमोन नांनाय बायदि। थेवबो खनसे साखिनोसै। संख्रिफोरा मोजाङै नाङोबा माने जानायफ्राव बरिया जायो आरोना, मोजां जायो जानो। आं थोरसि हमनानै दा बिदिखौ गंसेखौ बिदि होदो होमबानो जासिगोन। बास गुदुंथार नै दायो जानोसै लोगोफोरनि बरियानो। थोरसियावनो लालाबायबाय बिदिनो, खुरै सुरै लायासै आरोना। सासेखौबो दिनै लाफादों, मिनिदों लाजिदों बिरादनो, माने भिडिअआव थाथारा नायो बिराद लाजियो। आरो जोङो फन भिडिअजों आरो आङो फन केमेराजों भिडिअ बानायो नालाय, ओमफ्राय आखिथिं जानाय बायदि नुयोदो लोगोफोर। बे केमेराथिं माबायदि जादों बेखौ आङो मोजाङै हमनो हायाना, ओंखायनो माने बे केमेराजों बानाया आङो, माने सिगांथिंबा नायै नायै जाबाय थानो हायो नालाय। स' बेनि थाखायनो फन केमेराजों भिडिअ बानायो, ओमफ्राय आखिथिं जानाय बायदि नुयो आरोना। दे बिदिब्ला जानोसै ना लोगोफोर। नै मेजेमा माबायदि जादों? गोथाव जादों। बरिया। टेबोलालाय दंनाया दं आरोना लोगोफोर, ओमफ्राय टेबोलाव दोनना जाबाथाय माने इन्ट्रेस्ट नाङा, माने आखायाव हमनानै लानानै जानाय बायदि इन्ट्रेस्ट गैया, माने टेबोलाव जादावा नालाय, बेनि थाखायनो। स' लोगोफोर ओंखामखौ जाग्रोना लानोसै आरोना जोङो, नङाबा भिडिअआ बिराद गोलाव जागोन। ओंखाम जाखांना गय जानोसैलाय नै लोगोफोर, माने अयभास जाबाय आरोना, जायै जायै जानानै माने गय नङाबा ओंखाम जाखांबाथाय गय नांथारगौ। माने जायै जायै अयभास जाबाय, गय नङाबा माने ओंखाम जाखांबा एसेबाबो फिसाबाबो गय जानो लुगैयो आरोना। ओमफ्राय गैथारा न'आव गैयाबाथ' जेबो नङा, माने मालाबा थाबाथाय जानो लुगैयो, ओमफ्राय गैयाबाथ' गैयासै आरो। बिबो जायो लोगोफोर, अरनायखौ खोन्थायाखैनो, लाखुमालायदों, गय जायो बेबो। उसुंनि बिबारखौ नायदो नै लोगोफोर, ओरैबायदि समायना बारनानै दं आरोना। फुङावबाथाय थख्रबजोबो दे, फुं आरो बेलासिबा थख्रबजोबगोन बे दा। ओमफ्राय नै दायो 8 9थासो जाबायना टाइमा, जि समायना बारनानै दं नै। बा बेफोरबायदि थायोबा बिराद गोजोन मोनो आरोना गोसोफोरखौ। बेफोरबायदिखौ नुयोब्ला मालाबा गोसो गाज्रि जानानै जुदि थायोब्लाबो बेफोरबायदि समायना रमायना बिबार बारनानै थायो, बारनायखौ नुयोबा गोसोखौ मोजां मोनो आरो। आजिखालि ब्लग भिडिअ होयोब्ला इसिबां मानसिफ्रा नायला आरोना लोगोफोर, ब्लग भिडिअखौ बारा मोजां मोनला। मानो होनोबा जोंनिफ्राय खथ' गिदिर गिदिर इउटुबारफोर दं, बिथांमोननि ब्लग भिडिअखौसो नायो मालाय। जायफोर बिथांमोना गोजान गोजान जायगायाव थांनानै नुफेरै जायगा दिन्थिनो हायो, बिथांमोननि भिडिअखौसो नायो आरोना। ओमफ्राय जोंनि बे फिसा फिनला गोदाव सोराव न'नि जानाय थानायफोरखौ इसिबां नाया रावबो। मानो होनोब्ला बे जानाय थानायखौनो सानफ्रामबो नुबाय थाखायो, मिथिखायो बोरै नायनो आरोना, थै होननानै बाद होनानै थाङो। जायफोर बिथांमोना नायनायासो नायसै। ओमफ्राय बिदिनो आंबो दिनैनिफ्राय जि भिडिअ बानायगोन लोगोफोर, ब्लगनि गेजेरजोंनो मोननैसो इनफरमेटिभ भिडिअ बानायनो नाजागोन आरोना लोगोफोर। आंनि भिडिअनि गेजेरजों सोरबाफोर माबा मोनसे एसे एनै सोलोंनो हायो खोमा, मिथियैफ्रा मिथिगोन खोमा। स' बेफोरबायदि भिडिअ बानायनो नाजागोन आङो।